दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों माखासे सानफोरनि सिगांनिफ्रायनो थांखि लाखानाय जादोंमोन जे एक्स-एनडीबी वेलफेयार एसोसिएशनखौ सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवबो दानांसिगौ होननानै जों गोसो जानायल' नङा जोंनि बिनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोना रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन जे जोंनोबो बे मोनसे प्लेटफर्मखौ नांगौ होननानै आरो बेनिखायनो दिनै दाना लाफुंनो हाबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै बेयो गोजोनथाव बाथ्रा गोबां जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोना लोगो दिनै लाज्लायबाय आरो सिनियर केडार बिथांमोनाबो लोगो लाज्लायबाय बियो जोबोद गोजोनथाव जादों बाथ्राया जाहैबाय बिनि आन्दोआव गोबां कारनफोर थायो दाना लानायनि आन्दोआव मानोना एनडीबी हिसाबै दायो जिहेतु गैला एक्स जानानै थाबाय आरो जों एक्स जानानै थादोंब्लाबो मानसि हिसाबै सिनायथिया एनडीबीआनो जानानै थायखाय जोङो मोनसे प्लेटफर्मखौ दिनै दाना लानो हाबाय बेखाय आं दिनै गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे आं नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों आं नैबेखौसो फोरमायनो नागिरदों जे एक्स-एनडीबी नि जि बारग' मावथि सोद्रोमा बिथांमोना एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव दायो गावबागाव न'आव दं बिसोर गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावनानै जादों आरो सोरबाफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों सोलिनो गोनां जादों बै समाव बिथांमोना मोनसे अर्गानाइज्ड लेभेलावहाय एनडीबी हिसाबै दंमोन एनडीबी हिसाबै जेब्ला बेखौ डिसबेन्ड खालामनाय जायो अब्ला न'आव थांनानै थारमाने बै समाजजों ससाइटिजों गोरोबहोनाया जथेस्थ'खिनि असुबिदा बिथांमोनाबो फिल खालामदों आरो गोसोफ्रा मोनसे खामानिखौनो मावनानै जिराया बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन बेनिखाय बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव जि मिशन मोनसे लन्च खालामदों थांनाय 2022 मायथाइयावनो एग्रिमेन्टनि उनाव सरकार खालामखांनायनि उनाव बे मिशना फिन रोदोमखां मिशन बे फिन रोदोमखां मिशननि गेजेरावनो जोंहा थाखानाय दायो बिटिआरनि जि डिस्ट्रिक्टफोरमोन क'क्राझार चिरां तामुलपुर बाक्सा आरो उदालगुरि बै डिस्ट्रिक्टफ्राव गासै 21था क'अपारेटिभ ससाइटिखौ दाना होनाय जादों बे मिशननि आन्दाराव बे 21था क'अपारेटिभ ससाइटियाव गोबां बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोनानो दङ आरो माखासे रांनि अनसुंथाइखौ बिटिआर सरकारा हरनानै बावहाय जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोरखौ माखासे खामानिफोराव इंगेज खालामनायनि सेल्फ एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायनि माखासे बेफार बानिज्यफोरखौ डेभेलप खालामनायनि थांखि जों बेखौ खालामनाय जादों आरो बे रां अनसुंथाइखौ दायो बे मिशना बाहायगासिनो दङ दा जोंनि थांखिया जाहैबाय नैबे बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बै बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दिनै बैफोरबायदि मिशननि आन्दारावहाय फैयाखैमोन दिनै बे बारग' एनडीबी आफादनि जिथु वेलफेयार एसोसिएशनखौ दाना लाखांनायनि उनाव आं आसा फारिदों आरो आं दिनै बे मिटिंनि गेजेरजों बेखौनो बुंदों बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा क'अपारेटिभ ससाइटिखौ थाबनो दानानै लानांसिगौ आङो नैबाय प्रप'ज खालामदों मोनथाम मेजर सेक्टरावहाय क'अपारेटिभ ससाइटि दाना लागोन बिथांमोना पल्ट्रि डेयरी राइस बेबायदि माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि जोंनि बे सिगां मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव जि फान्डखौहाय रिलिज खालामबाय बेबायदिनो जे बे क'अपारेटिभ ससाइटिफ्रा बिथिं दाना लाखांनायनि उनाव मोनसे क'अपारेटिभ ससाइटियाव जों 40 लाख करि रां फार्स्ट हिसाबै इनिशियेल स्टेज हिसाबै जोङो प्रप'जाल लिरनो हासिगोन आरो बेखौ आं मानव गेदेर चिफ सारजों अलरेडि रायलायखांबाय आरो दाख्लै जोङो गभार्निं बडिनि मिटिङावबो जोङो रायलायनानै बेखौ पास खालामखाबाय जे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव मोनथाम आरो नैबे सनितपुर डिस्ट्रिक्टआव मोनथाम क'अपारेटिभ ससाइटि गासै 6टा बाहाय 40 लाख करि रांखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय इनिशियेल स्टेज माने हाबा मावग्रोनो थाखाय जाहाथे बिथांमोना रिलिज खालामगोन आरो बे प्रप'जालखौ जोङो बावैसोनि उनावनो जों बेखौ गथायसिगोन जेब्ला बे क'अपारेटिभ ससाइटियाव बे रांनि अनसुंथाया फैगोन अब्ला बाहाय गुबुन गुबुन रोखोमनि खामानिफोरखौ बिथांमोना मावनानै माने थाखा फैसा आरजिनो हागोन आरो जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोना अन्ततः गावखौ एसे इंगेज खालामनो गावखौ एसे माने बेस्थ'ता खालामनो थाखाय बिथांमोना बे खाबुखौ मोननो हागोन बेखौ जोङो जेरैखि जायाब्लाबो जों मावफुंगोन आरो बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय साबायखर गोजोनथोंसै